हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रामनिसिमबो बर' रायजो राजा नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। थ' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे क्लियारिफिकेसन होनो नागिरदों आंनि दा बे क्लियारिफिकेसनानो जाहैबाय माने आङो दिन्थि चेनेलनि अनारमोन, आङो दिन्थि चेनेलखौ सालायोमोन, आङो दिन्थि चेनेलाव गोबां भिडिअ लाबोयोमोन बा नोंथांमोना बयबो मिथिगौ जे आरो दिन्थि चेनेलखौ जाय बिथांमोना नायोमोन अनसायोमोन बिथांमोना आंनाव गोबां कमेन्ट हरदों बा आंनाव सोरबा फन खालामनानैबो सोंहरदों जे आदा नों मानो भिडिअखौ लाबोथारला बा नोंथाङा मानो भिडिअखौ खालामथारला होननानै। दा जाहोना जाहैबाय ओरैबायदि लोगोफोर गोरोन्थिया आंनिनो, आङो गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों 1 बोसोर 2 बोसोर खस्थ' खालामनायनि गेजेरजों आरो नोंथांमोननि अननायनि गेजेरजों बा नोंथांमोननि अनसायनायनि गेजेरजों आंनि चेनेला मोजां जाबोबायमोनानो, आं बेखौ सिमान लायो। नाथाय मा खालामनो, गोरोन्थिया आंनि। जेब्ला मनिटाइजेसननि सम जाबाय अब्ला आङो जेब्ला मनिटाइजेसन खालामनो थाङो अब्ला माने पासवार्डनि गोनां जाबाय। बे पासवार्डनि गोनां जानायलाय माने पासवार्डखौ आङो मोनसे लेखायाव लिरनानै दोनदोंमोन, दा बे लेखाया गोमानानै आङो नागिरब्लाबो मोननो हायाखिसै। दा बिनि थाखायनो आंनि बे चेनेला मनिटाइजेसन जायासै। दा बिनि थाखायनो आं बे चेनेलखौ दोनथ'नो गोनां जाबाय। दा आं बे चेनेलखौ सालायनो हायाखिसै आरोखि। थ' लोगोफोर बेनो जाय रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव आदै मादै आयंमोन गासैबो आंनि दिन्थि चेनेलखौ अनसायग्रा नायग्रा रायजो राजाफोरनिसिम आं गुरैयै आखाइ खबजोबनानै खुलुमनाय बेखौनो आरो खावलायनाय, नोंथांमोना आंनि बे दिन्थि चेनेलखौ अनसायग्रा नायग्रा नोंथांमोना आंनि दिनैनि नैबे गोदान चेनेलावहाय फैनानै आंनि भिडिअखौ फल' खालामनो हाफिनसिगोन बा आंनि भिडिअखौ नायफिननो हासिगोन आरोखि। दा आङो गोदान चेनेल खुलिफिननो गोनां जाबाय। दा बे चेनेलनि मुङानो जाहैबाय RBTC। दा नोंथांमोना बे RBTC चेनेलाव फैयोब्लानो आंनि हगारनाय बा आंनि लाबोनाय भिडिअफोरखौ नुबाय थागोन। दा बिनि थाखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ आङो खावलायबाय जे दिन्थि चेनेलखौ अनसायग्रा नायग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे RBTC गोदान चेनेलखौ अननानै साबस्क्राइब शेयार लाइक खालामगोन आरो नोंथांमोना माने बेल आइकनफोरखौबो थुनानै लागोन, जाहाथे नोंथांमोनाव गिबिसिनै आंनि भिडिअआ सौहैयो बा नुहैयो नोंथाङा। दा बिनि थाखाय आं खावलायबाय। थ' लोगोफोर आंनि क्लियारिफिकेसन होनाया बेनोमोन जे आङो दिनैनिफ्राय गोदान बे RBTC चेनेलाव भिडिअखौ लाबोबाय थाफिनसिगोन। दा नोंथांमोना अननानै बे आंनि RBTC चेनेलखौ मोजाङै मोजां अनसायनानै लागोन होननानै आं आसा खालामबाय आरो नोंथांमोननि अननायाव आंनि बे RBTC चेनेला मोजाङै मोजां आवगायलांगोन बा जाफुंसारगोन होननानै आं आसा खालामबाय। थ' लोगोफोर बेखिनिखौनो आङो क्लियारिफिकेसन होनो होननानै दिनै बे भिडिअखौ खालामग्रोनाय जाबाय। बेनो आंनि गिबि खेब भिडिअ'। दा फैबाय थानाय समफोराव आङो नाजालांनोसै बेसेबांसिम आङो हायो बेखिनिखौ। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दिनै दोनथ'नो लुबैबाय। स' थेंक इउ फर वाचिं। जै बर' हारि।